बेनि उनाव जोङो मैया तिनसुकिया जिल्लायावबो जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन जिल्ला आफादखौ जों दाबाय। बे मोनथाम गोलाव सम दावबायनायाव जोङो बर' मानसिफोरनि न'खर जायगाफ्राव थांनानै जों मोनथिबाय, बिथांमोननि खोथानिफ्राय जों मोनथिबाय जे बिथांमोननाव दिनैसिमबो जेबो डेभेलपमेन्टनि खोथा गैया। डिब्रुगड़ जिल्लायावथ' EMGM रावबो गैखाया, बेखायनो डेभेलपमेन्टनि खोथा जेबो बिथांमोना मोनथिया। खायसे खायसे काउन्सिलनि सोमोन्दैबो मोनथिया। दा बिथांमोनखौ जोङो काउन्सिलनि खोथा, डेभेलपमेन्टनि खोथा, खामानि दामानि खोथा गोबां मावबावनांगौ दङ होननानै बिथांमोना फोरमायदों आरो जोंबो नुबोदों जेबो डेभेलपमेन्टनि खोथा ओंखाराखै। चराइदेवआनो जा, डिब्रुगड़ानो जा, तिनसुकियानो जा, जोङो तिनसुकियाव बर' राव रोंनाय मोनफा मोननै गामियाव थांनानै जों नुहैदों, बिथांमोना बर' रोंगौ आरो आलाय सिलाय जानानै दङ। लामानि थासारि गैया, दैनि थासारि गैया, लाइननि थासारि गैया, बेबादि गोबां जेंना दङ। बे जेंनाफोरखौ सुस्रांनो गोनां जोंहा गोबां मावलांनो गोनां खोथा दङ। दिनै फैयै फैयै जोङो धेमाजि जिल्ला सफैबाय आरो धेमाजि जिल्लायाव जोङो दिनै लिडारशिप मिट जों खालामबाय, इन्टेलेक्सुयेल मिटबो जों खालामबाय, जों सावरायबाय बेयाव मा जेंना दङ आरो आगोलथ' जों माबादि खामानि मावलांनांगोन, माबादि जोङो रायजो राजाफोरखौ लाफानानै खामानि मावलांनांगोन, जों बिथांमोनजों सावरायबाय। जोबोद गोजोननाय मोनबाय आं, बिथांमोन बायदि दैदेनगिरि मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो। नाय डेफिनेटलि मावफुंजागोन। बेवहाय माखासे जोंनि गेजेर गेजेर पलिटिकेलि जोङो जिखिनि खामानि मावबोदों जोंनि दैदेनगिरिफोरा, बर'नि दैदेनगिरिफोरा, बेयाव माखासे गेजेर गेजेर मायाबा लेफ्ट जालांदों होननानै जोङो अनुभब खालामनानै मोनो दानि जेनेरेसन हिसाबै। मानोना नोंथांमोना नाय आरो नोंथांमोना मिडियानि मानसियानो जिहेतु बांसिन ओनसोल जायगा बेरायो, दिनै जोंनियाव धेमाजि जिल्ला हिसाबै नायोब्ला जिखिनि ओनसोलफोराव जोंना बर' डमिनेटेड एरिया ओनसोल, बर' जायगाफोराव डेभेलपमेन्टआ सिगां 30 बोसोर सिगां जेरैमोन, 20 बोसोर सिगां जेरै अबस्थामोन, दिनैबो बे एखे अबस्थायानो दङ। दा बे बिराद गिदिर कुइसन। माने नोङो बिभिन्न गासैबो ग्राउन्डआवनो नों नोजोर बोनो हायो, जोङो नायब्ला नुयो। जेरै दिनै जोंनि बर' डमिनेटेड ओनसोलफोराव मोजां हस्पिटेलिटिनि बेबस्था गैया। जोंनि बर' मानसिफोरा जिहेतु आबाद मावनानै बांसिन जौखोन्दो मानसियानो आबादनि सायाव सोनारो। दिनै जोंनि बर' ओनसोलफोरनि आबाद फोथारफोराव जेबो इरिगेसननि प्रजेक्टफोर जों नुनो मोना। माइ फोथाराव, आबाद फोथाराव दिनै दै जगान बेबस्था, जोङो इरिगेसननि प्रजेक्टफोर जों जेबो नुनो मोना। बेफोरखौ नायोब्ला जोंनि ओनसोलफोरनि डेभेलपमेन्टआ बिराद बिग मोनसे जिर' जादों आरोखि। नाय दिनै बेफोरनो डेभेलपमेन्टआ जुदि नोङो गभर्नमेन्ट स्किमफोरखौथ' जोङो मोनबोदों, नाथाय नांगौ बादि इमप्लिमेन्ट जायाखै, कारापसन जादों प्लास। दा बेफोर जिनिसाव जादों। दिनै गंसे कालभार लुब्ला, एग्जाम्पल होबाय आङो, गंसे कालभारा 1.5 लाख थाखायाव ओंखारो, 1.5 लाखबो थाङा। 5 लाखनि कालभारनि जिथु डिजाइन मोनसे एस्टिमेट, माने डिजाइन जिथु डायग्राम, बे मथे 1.5 लाखबो थाङा। जायनि जाउनाव जोंनि स्किमफोरा मा जायो, कालभारल' जायो, बिदिना कालभारल' जायो। माने बेवहाय मानोना बेवहाय कन्ट्रेक्टरा बेवहाय प्रफिट दङ, जेराव प्रफिट बारा बैफोर जिनिसखौल' मावनाय जादों। नाथाय जाय जिनिसफोरानोखि जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनांगौ, माखासे जोंनो इनस्टिटिउटफोर नांगौमोन, मेडिकेल नांगौ, भेटेरिनारिनि बेबस्था नांगौ, जोंनि बर' मानसिफोरनि माने इक'नमिक जिथु माने बेबस्था, बियो माने दाउ, अमा, हांसो, बोरमा, मोसौ फिनानै माने सोलियो गामि लेभेलाव। दा भेटेरिनारिनि खुनु मोनसे बेबस्था जोंनि बर' ओनसोलफोराव गैया। जोङो नुबोबाय थादों गेजेर गेजेर माखासे गभर्नमेन्टफोरा, लास्ट थांनाय सर्बानन्द सन'वाला जेब्ला CM मोन आसामनि, बे समावबो गभर्नमेन्टआ, BJP गभर्नमेन्टआ निड बेस माखासे एरियासफोराव मडेल स्कुल गायसनबोदों। नाथाय जोंनियावबो निड बेस ओनसोलफोर दङमोन। इभेन जों रुलिं गभर्नमेन्टजों माने थाफानानै जयै खामानि मावबोदों। बर'नि माहारियारि आफादफोरानो जा, दैदेनगिरिफोरानो जा, बा बर' रायजो राजायानो जा, भटखौबो BJPनोनो होदों। स' जोंनो बै स्किमफोरखौ जोंनियाव
जोङो आसा खालामदोंमोन दिनै रायजोआ आसा खालामदोंमोन दिनै मडेल स्कुलफोर बागानफ्राव सारा बागानफ्राव मडेल स्कुलफोर बानायनानै होजोबदों दिनै जोंनि ओनसोलफोराव कलेजनि आंखाल स्कुलनि आंखाल मेडिकेलनि हस्पिटालनि आंखाल बै जिनिसफोरखौ दिनै जोङो मावनानै लानो हायाखै बे जोंनि दुर्भाग्यजनक खोब आनलाखि होननानै बुंनांगोन बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोननि थ्रुयै जे दानि इयुथ्सफोरा बेफोरखौ साननांगोन क्वालिटि पलिटिक्स खालामनांगोन पलिटिक्सनि नामाव अनलि पलिटिक्स खालामनानै रायजोखौ थगायबाय थायोब्ला बियो मोजां जानाय नङा आरो जोंनि इयुननि जेनेरेशना आरो बेखौ भुगिहैबावनांगोन औ जोङो जोंनि सेन्ट्रेल टीमा जों फैनानै जोङो जिहेतु जोंना गोदान अर्गानाइजेसन आनसलिकफोरा गोदानै दाजानाय जिल्लायाबो गोदानै दाजानाय स' जोङो वर्कशप मावथिफारिया जथुम लादों जोङो इन्टेलेक्सुयेल लाथ'वाखै मावथिफारिया जथुमसो लादोंमोन दिनै जनानि सार्किट हाउसआव बे हाबाफारिया जोंना खोब साक्सेसफुलि जोबनानै थांबाय ग्रान्ड साक्सेस जादों सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव